दिनैनिफ्रायथ' नोंसोर बायदि मोनजानाय नंला जोंहानाव फिलिंसआ माबोरै बिथांनि नामानो जाबाय हि बर' ओमफ्राय बिथाङा गोग्गोम जना लाना जागासिनो Hello everyone, welcome back to my YouTube channel. सिंग्राबो नोंथांमोनखौ बरायबाय आरोना ओमफ्राय दायो गाबोननो जोंनि हस्टेल नागिरना थांजोबगोन बेनि थाखायनो फिसा ओरैनो पार्टि लाखिदो फार्स्टआव जोङो सिंग्राजों साहा लोंना लाग्रोसै बेनि उनाव मा जायो नोंथांमोना नुलांबाय थागोन आरोना बिथांमोना बेहाय क्लास रुमाव दंजोबो ओइ गाइस हमरलाय बिथांमोना जानो थाखाय बयबो रेडि गिदिर बासिनि बोरैबा उखुर नुखायो दे बाथोनखौ थ' दायो बिथांमोना साहाजों सिंग्रा जाखांनानै दसेनि उनावनो मा जागोन आगै अमा बेदर जागोन मोजांबो जागोन दानख्रुनायबो होनो सोरबा सोरबा आरो सोरबा सोरबा सुपारिबो होनो आथिं खर' नुवाखै बिथाङा गोग्गोम जना लाना जागासिनो बेखिजा आरो खानानि थाखाय संगासिनो बिमाया सबाइ खारै ओमफ्राय सासे आगैया मिरामिस नालाय बेयाव पनिरजों आलु संदों बेखिजा आरो आदाया अमा बेदर फ्राय खालामगासिनो आरोना ओमफ्राय आइया बेहाय सपारि एवनानै दोनबाय दिनै बिथांमोना लास्ट नालाय ओमफ्राय नै मालाय जानो नागिरदों खाना बिराद मोजां अमानि सालायबो दोङो होमबा हाबि जाबि दानि बावैसो लोगोफोर जोङो बेदर सुपारि जाबाय बिजु जाबाय थ' लोगो लोगोनो बिथांमोना ओंखाम जालायनोसैलाय आरो नै बिथिंजाय बेदर मोजां जालायनोसै आरो दा बिथांमोना ओंखामजों अमा बेदर आरो मा दोङो नोंनो खोन्थादो एसे जेबो नुवाखै थोरसियाव बिथिंजाय आरो नै जोंहा बिथाङा मा रानगासिनो सबाइ रानगासिनो दाउला हि बिथांनि नामानो जाबाय हि बर' दाउजोसो बे आलुआ जानला मोनला बुंथारलै बाथोनखौ सोर सिनायो एसे कमेन्टआव खोन्थाहरदे नामा बेना बाथोन बेना आलु बेना देलुन सोर सिनायो खोन्थाहरबानो जाबाय बिथांमोनखौ जाबायानो माथो दिनैनिफ्रायथ' नोंसोर बायदि मोनजानाय नंला जोंहानाव फिलिंसआ माबोरै मा होनदो इन्दिरा मा होनदो आंनो सानदो बेनिफ्राय थांना बैसागु बोथोरनि हाबासो जालायसिगोन खोमा होननानै ओमफ्राय लोगोफोर जाखां लोंखां पुरा लास्टनि लास्ट गासैबो ज'नो रंजाबाय आरोना बेखिनि टाइमाव गासैबो गावस्रालायसिगोन नालाय बेयावनो इन्जय ओरैनो रंजाबाय आरो गासैबो ज'नो गाज्रि दा मोनसै खायफाफोरा आलदा साननो हानाय थ' लास्ट इन्जय आरोना बिनानावमोनजों बेयावनो आरो बे भिडिअखौ आपल'ड होनायाव आंनिया एसे लेट जाबाय आरोना थ' गासैबो आगैमोना नायदोंब्ला मिस इउ गासैखौबो